खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय बावहरबाय। दिनै 1 नम्बर सोंथियाव जों मोननो हादों हु वाज विन द फार्स्ट भारत रत्न एवार्ड? सोरो गिबिसिनै भारत रत्न एवार्डखौ मोननो हादोंमोन? फिननायाव जों मोननो हायो सि राजा गपालाचारि 1954 मायथाइयाव। 2 नम्बर सोंनायाव दङ हु वाज द फार्स्ट उइमेन चिफ जास्टिस अफ हाइ कर्ट अफ इन्डिया? सोर गिबिसिन आइजोआ चिफ जास्टिस जानो हादोंमोन इन्डियान हाइ कर्टआव? फिननायाव दङ कृष्णा मूर्ति। 3 नम्बर फिननायाव जों मोननो हादों सोंनायाव जों मोननो हादों हु वाज द फार्स्ट प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया? फिननायाव जों मोननो हागोन जवाहरलाल नेहरू 1947 to 1950। 4 नम्बर सोंनायाव दङ हु वाज द फार्स्ट उइमेन प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया? सोर गिबिसिन आइजोआ इन्डियानि प्राइम मिनिस्टार जानो हादोंमोन? फिननायाव दङ इन्दिरा गान्धी। 5 नम्बर सोंनायाव दङ हु वाज द फार्स्ट प्रेसिडेन्ट अफ इन्डिया? इन्डियानि गिबिसिन प्रेसिडेन्टआ सोरमोन? फिननायाव जों मोननो हायो डक्टर एस राधाकृष्णन 1962 to 1967। 6 नम्बर सोंनायाव दङ हु वाज द फार्स्ट उइमेन प्रेसिडेन्ट अफ इन्डिया? सोर फार्स्ट आइजो प्रेसिडेन्ट जानो हादोंमोन इन्डियायावहाय? फिननायाव दङ श्रीमती प्रतिभा देवी सिंह पाटिल 2007। 7 नम्बर सोंनायाव दङ हु वाज द फार्स्ट इन्डियान मेन टु क्लाइम द माउन्ट एभारेस्ट? सोर इन्डियानि गिबिसिन सुबुङा माउन्ट एभारेस्टखौ गाखोनो हादोंमोन? फिननायाव दङ तेनजिं नर्गे। 8 नम्बर सोंनायाव दङ व्हाट वाज द नेम अफ फार्स्ट कालार फिल्म अफ इन्डिया? इन्डियानि गिबिसिन फार्स्ट कालार फिल्मनि मुङा मा? फिननायाव दङ केन केन डेन्स। 9 नम्बर सोंनायाव दङ हु वाज द फार्स्ट आइसिएस अफिसार अफ इन्डिया? इन्डियानि गिबिसिन आइसिएस अफिसारआ सोरमोन? फिननायाव जों मोननो हायो सत्येन्द्रनाथ टेगुर। 10 नम्बर फिननायाव जों मोननो हादों हु वाज द फार्स्ट उइमेन प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया? इन्डियानि गिबिसिन आइजो प्राइम मिनिस्टारआ सोर? फिननायाव जों मोननो हादों इन्दिरा गान्धी 1966 निफ्राय 1977, 1980 निफ्राय 1984। 11 नम्बर सोंनायाव मोनदों हु वाज द फार्स्ट उइमेन आइएएस अफिसार अफ इन्डिया? इन्डियानि गिबिसिन आइजो आइएएस अफिसारआ सोर? फिननायाव दङ आन्ना राजन जर्ज 1950आवहाय। 12 नम्बर सोंनायाव जों मोननो हादों हु वाज द फार्स्ट उइमेन आइपिएस अफिसार अफ इन्डिया? इन्डियानि गिबिसिन आइजो आइपिएस अफिसारआ सोरमोन? फिननायाव जों मोननो हादों किरण बेदी 1974। 13 नम्बर सोंनायाव जों मोननो हादों हु वाज द फार्स्ट उइमेन चिफ मिनिस्टार अफ इन्डिया? इन्डियानि गिबिसिन आइजो चिफ मिनिस्टारआ सोरमोन? फिननायाव दङ सुचेता कृपालानी, बिथाङा उत्तर प्रदेशनि। 14 नम्बर सोंनायाव दङ हु वाज द फार्स्ट एक्ट्रेस टु विन पद्मश्री एवार्ड इन्डिया? इन्डियायावहाय सोर गिबिसिन एक्ट्रेसआ पद्मश्री बिमुं मोनदोंमोन? फिननायाव दङ नार्गिस दत्त। 15 नम्बर सोंनायाव जों मोननो हादों हु वाज विन द फार्स्ट मिस वर्ल्ड? फार्स्ट मिस वर्ल्डखौ सोर मोननो हादोंमोन? फिननायाव दङ रीता फारिया। स' फ्रेन्ड्स, बिदिब्ला जों बेसेयावनो दोनथ'बाय। उननि खोन्दोखौ नायनोब्ला नोंथांमोना जोंनि फेसबुक पेजखौ लाइक आरो फल' खालामगोन आरो लोगोसे इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला खालामनानै लागोन। एसेनोसै, गोजोन्थों।